जादे बाबे हाय गाइस बरायग्रोनो थाबाय नोंथांमोनखौ बाबु बिमामोन नानि बिमामोन बयखौबो ओमफ्राय दा आंखौ गथ'फोरजों थानायखौ नुखाबाय नोंथांमोना फोथारावनो दं आरोना माने अखा हानानै गोदाव सोराव ओमफ्राय नै आं बाहाय थांफुलायाखै दे माने बिलाइसो लादों नै माने बेखौ फुथायसिन आरोना जों ओमफ्राय चाइनानि मोनसे गेम गेलेसिन जों ना नों गेलेयो गेलेया फोथाराव सोर सोर गेलेयो नोंथांमोना खेलाखौ नायलांदो इन्टारेस्ट मोनोबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना ओमफ्राय दे बुदो नुखाबाय दा नोंथांमोना सोर जादों मा जाबाय नामा बुंनाया दे जाबायबा चेन्ज खालामदो माने बे मेलेमबो नायनाय आरोना माने खोमाजों मेलेमजों नायनाय प्लास दे बुदो दे मेसे मेलदां मेसे बे जानाय नामखौ मेलदां होनो आरोना ओमफ्राय ना मोजां माथो मिथिया आलासि गथ' मा नायनाय गैया मोसे मोसे दे बुबाय था दे बुबाय था哎呦我的妈！गोसा गोसा बुयो थाङो जायगायावनो ड्रेसा चेन्ज बाव एबार ना बोनो थांसै सासे फैदेरबावबाय गेम जोबखांनानै दा ना बोनो थांसैलाय जोङो मोना मोना नायलांदोलाय आरोना नायानो गैया दाबो मासेबो मानसिफ्रासो नै ससानि गेटआ मोसौ खाहैयो सिङाव गथ'फोरजों थानानै मजा आरोना ओइ सानै दंबावो साथाम गासै जों आदजननिफ्राय बोरसि आंनाव दं लकेसनाव सफैबाय Hai guys, nama masih begini uri link belum. Tampar jempran uri link belum guys men. Is mother should neck is kuspina mila. Is Laura. So bidiब्ला दिनैनि भिडिअआ एसेखिनियाव जोब्बाय नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनफिनसिगोन हाय होनहरजोबदो दे बाय होनहरजोबदो Hai guys, nama